मिरु मावख' हिसाबै बिथांमोना मोजां रोखोमनि जिरायसालि खाबु दा बिथांमोना प्रप'जाल होनांगौ काउन्सिलाव दाथ' काउन्सिल गभर्नमेन्टआनो मावजोबो बेखौ आरो बेबायदि मोनसे अफिस बिल्डिं लुनाय मानाय काउन्सिल सिङाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जेरावबो मावफाला बेखौ काउन्सिलनोनो पावार होबाय खिन्थु काउन्सिलनो मोजाङै प्रप'जाल दासान्दि हयथ'बा मोनसे प्रसेसआव दं आं मिथिया सोंनानै नायनांगोन मोजां मावख' जानांगोन दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोम जादोंमोन एबसुनि 6 बोसोरिया आन्दलनाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नाजानायावनो बे हारिमु आफादा जोनोम जादों बे समनिफ्राय लानानै दिनै हारिमु बिथिङाव जोबोद सोलायनाय लाबोदों गोबां खामानि मावदों खिन्थु दा जोङो मोसानाय दामनायावबो जिहेतु दिनै मोनसे कम्पिटिसननि जुग जाबाय दा बेवहाय मोनसे स्किल नांगौ जादों आरो जोङो दा कम्पिटिटिभ वर्ल्डआव मानसिफोरखौ जोंनि हारिमु दोरोंखौ हमथानायावल' दोनबाय थानो हाया जे बे थांनानैबो थानांगोन आरो बेजोंनो बेहा जिउनि मोनसे राहाबो मोननांगोन बे बिथिङाव दा ओंखायनो जोंनो बे मिउजिकआवबो मोनसे स्किलनि गोनांथि जादों आरो क्वालिटि इडुकेसननि गोनांथि जादों बे बिथिङावबो खामानि मावलांगोन होननानै आं सानो